शान्ति जय आइ बिमा शान्ति जय आइ नै दिनै नों जाबाय नबनि अथ्रबनि नोंनि सेराव दिनै बेन्दाबारि गामिनि गासै आइजोफोरानो दुखु निदाननि थाखाय दिनै आरज गाबहरदों नै दिनै दुखु निदान फैयोब्ला जाहाथे नों आइया जोंखौ नायफिनहरनांगोन नोंनो जालाय गिनाय गोबालाय आखाइ सानाय आथिं सानाय गासैखौबो नोंनिनो माया नाथाय बेनि थाखायनो नोंनि सेराव गासैबो गामिनि आइजोफोरा नोंनि सेराव आखाइ हेल' लोगोफोर जों बयबो मिथिगौ जोंनि बर' हारिया फुजा फाथाल होनानै मोदाय दावदायखौ सिबिनानै जिउ खुंबोनाय मोनसे गोग्गोम हारि आरो दिनै बे बैसाग दाननि समाव गामिनि रायजो राजाफोरा बयबो ज' जानानै मोनसे गोग्गोम फुजा फाथालखौ होयो जाहाथे गामियाव थानाय मोदाय दावदायफोरा जाहाथे रायजोनि गामिनि सुबुंफोरखौ जेबो खैफोदाव लाबोआ जेबो खहा खालामा बेखौ नोजोर होनानै दिनैनि बे फुजाखौ खालामनाय जायो आरो दिनैनि बे फुजाखौनो बुंनाय जायो थान फुजा बा गारजा फुजा दाना फैदो नायदिनि जोङो नङा ओरैनोबाबो बेन्दाबारि दावगा आफादनि दिनै बोसोरारि थान फुजा होनो ओंखारदों दिनै मानो माथेनो आगोलनि आबै आबौमोना दिन्थिलांनाय नेमखान्थि बादियै दिनै होबाय गय पान कार्डामु लानानै आलारि बाथि सावनानै धुप धुना होनानै बेजोंनो नोंसोरखौ दिनै बेन्दाबारि दावगा आफादनि गासै रायजो राजाफोरा फैनानै दिनै नोंसोरनि सेराव थाननिगिरि माननिगिरि नोंनो गासैबो बुहुमनि जिउनिगिरि नै दिनै मा होनांगौ मा थेनांगौ होबाय जाहाथे होनायाव थेना माबाफोर जुदि गोरोन्थि बेफोरबादि जायोबा नों जोंखौ नायफिननांगोन गामिनि गासैबो दुखु निदानखौ नोंनो जोंखौ सुखुलांनांगोन दै थाननिगिरि माननिगिरि बिनि थाखाय आबै आबौमोना जि नेमखान्थि दिन्थिलांदोंमोन बेबायदि जोंबो नोंसोरनो फारौ जरासे आरो दाउ जरासे जोंनो मान बावहरनाय थाबाय जाहाथे फुनाय थेनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा नोंसोरो जोंखौ नायफिनहरनांगोन मैदेर जाना फैयो मैदेर मुवा थिन माया खालामो नै सोरखौबा सोरनिबा न' दुवार गाख्रेब गुख्रेब सेफायख्रेब सुख्रेब खालामो नोंनो न'आ सिबला खालामनानै सोरनिबा दंफां लाइफांखौबो सिफायलांजोबो गासैबो सोलिना थानो हानायनि बोर सारस्रिथों होननानै नों आफा मिरुगा राजानि सिगाङाव आरज खालामबाय साना जेरै जेंना दोङो बेन्दाबारि गामि राजायाबो जाहाथे जेंना थाथों आलारिया जेरै जेंना दोङो बेबायदि जेंना थाथों होननानै नों आफानि खाथियाव आरज खालामबाय जाहाथे दुब्लि फोथाराव खेथि बाथि मावनायखौबो नोंनो एम्फौ एनला जायालासिनो बायदिसिना थिन माया खामालासिनो आलो गोजोनै दिखांना लाबोनानै लहा दौना लाखिनो हाथों होननानै भारत जरा होदोंमोन नोंनो दाबो खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोबाय दिनै जोंनि बे गामियाव मोनसे फुजा बे बैसागो दिन मुङाव मोनसे फुजाखौ बेयाव खुंनाय जादों आरो बेयाव मानि फुजा बिथांमोना जोंनो मोजाङै फोरमायनो हागोन बिथांमोननाव सोंनो नागिरदों दायो बेयाव दिनै मा फुजाखौ बेयाव खालामनाय जादों आरो बेयो मानि फुजा बेखौ नोंथांमोना एसे फोरमायना होबानो जाबाय सफैदों दिनै बेन्दाबारि गामियाव बे थान फुजाखौ लानानै मानो फोरबोखौ फालिनाय जादों बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैनो थाखाय आं फंनैसो बुंनो सानदों आसलते आं सासे बे गामिनि गोदान
देउरि हिसाबै आं दिनै बेयाव बुखुब जाना दोङो नाथाय आं बेनि सोमोन्दै गासै बुंफोरनो हायाब्लाबो नाथाय दिनै आङो बोसोरथाम सोलिबाय आरो आं उन्दैनिफ्राय नुबोदों बेबायदि दंफां गुदियाव बोराय बुरै बेन्थ गासैबो ज' नांनानै बैसागुनि बोथोर समाव बेबायदि थान फुजा होनाय नुबोदों आरो दा जिथु आखन बेयो जाहैबाय मिरु होननानै बुंदों मिरु होनना बुङोबा जों बेखौनो मिथिनांगोन फांसे दंफाङा थांना थानो गोनांब्ला गुबै रोदा थायो आरो बे गुबै रोदाखौ लानानैनो जोङो दिनै मिरु हिसाबै रायजो राजाफ्रा बे मोनसेखौ फोथायनानै बे आखनखौ बावनाय जादों आरो बिनि मुङाव आगोलनि बोराय बुरैफ्रा फारौ जरासे मान बावनाय जादोंमोनखायनो जोंबो दिनै फारौ जरासेखौ दिनै मान बावनाय जादों आरो बिनि थाखायनो जाहाथे बोसोराव दुखु सुखु बारहुंखा खैफोद आफोद बयाबो जायो गामियाव बेनि थाखायनो जोङो आर'ज गाबनानै बिथांमोननि सेराव जोङो दिनै आर'ज गाबनानै बे मोनसे आखनखौ जोङो मिरुनि नामाव बावहरनाय थायो आरो बेयाव बे गुबुनमोन दहाय आगोल खिन्थिनाया गुबुनमोन आरो बेयाव गुबुन बे मोनसे फुजायाव मानि थाखाय बेखौ होनाय जायो आं बेखौ बिथाङा एसे बुंना होबानो जाबाय बेनि सोमोन्दै सोंथिगिरिफोरनिसिम आंनि हामलायनाय थाबाय गोदान बोसोरनि बे फुजाया जाबाय जोंहा गोदो गोदायनो थान गैयाबा मान गैया होनना बुंदों बेखौनो बैसागो बोथोराव जोंनि बेन्नाबारि गामि आफादाव गोदो गोदाय आबौ आबैमोनानो बे थानखौ होयोमोन बेयाव दाउ जरा होयोमोन आलारि बाथि सावोमोन गय फाथै खान्दि होयोमोन धुप धुना लगायनानै बेबायदि फुजाखौ खुंनानै जोंखौ फोरोंलांनाय लेखा जोंबो दासिमबो माने जों दाबो रायजो राजा बेखौ फोथायनानैनो सिबिनाय थाहैबाय जायहा थान गैयानो बेहा मान गैया होनना बुंदों आरो जायहा आसार खान्थि गैया होनदों बे गामिया आसार गैयाब्ला बिसार गैया होनना बुंदों बेबायदिखौ साननानैनो जोंबो दाबो गामि आफादा गासैबो खौसे जानानै बे थान फुजाखौ खुंनाय जायो नों फथाय हर दे नुखायो दे burat dokla tuh jangan aja diamlah dia. दोङो दिनै बेनाबारि रायजोआ जों दुब्लिनि जिथु माबाखौ जोङो फोरबोखौ सुफुंनानै फोरबोखौ फालिनानै दिनै जों नै गपाल थानाव जोङो माने खिर बानायदो थालिर होदो बुद होदो खिरा जाबाय जोंनि गुरखाफोरनि थाखाय जोङो माने खिरखौ बानायनाय जायो 12 माहायाव थारमाने 12 गपाल होननानै जोङो बुङो ओंखायनो जोङो खिरखौ गाइखेर थालिर सिनि ओरै होननानै जोङो बानायनाय जायो दा जोंनो बुद होदो थालिर गोथां होयो थिग बेबायसा जों फुजाखौ फालियो आरो नै दिनै जोङो बैसागो दाननि दिनै 10 तारिखआव जोङो रायजोनि थान फुजा होनायाव जोङो आइनि नामाव 18 जरा गय जरा फाथै जरा होनानै आरो बिबार माला होनानै बिबार बावनानै जोङो गोथां जानाय गोमोन जानाय बेखौ होनानै जोङो जाहाथे बेन्नाबारि रायजोआव बेमार आजारा मोजाङै बारग'लाङो बेनि थाखाय जोङो नै बेखिनि थगि पातालखौ होनानै जोङो खोलाखै लांनानै जोङो बेखौ बावनानै दोनहैनाय जायो बेखौ जोङो बेन्नाबारि रायजो राजानिफ्राय अराय सम मोजाङै मोजां गामिया थाथों होननानै आसा खालामनाय जाबाय Dia